हौवायाथ' दा खोनानाय बादि बैथ' पान्जाबनि होनदों बेनि लोगोआ। पान्जाबनि पान्जाबि औ बेखौलाय बोरै लोगो मोनखो? फेसबुकाव लोगो मोनलायदों खोमा। फेसबुकाव माने फेसबुक नायोमोन नोंनि हिनजावा? औ माने फेसबुक आइडि वाट्सएप आइडिखौ बेनो हरजोबनाय गावनोबो देखायखानाय गावनि लोगोनो। नोंलाय माथो सानदों? नोंथ' दा मानसिखौ मोनोबा हमनानै दोननानै लागोन आरोखि जोङो। मानेथ' हमना बुजायनानै दोननो हायोबाथाय नों लायगोन आरो? औ औ मा जादोंमोनलाय? ओमफ्राय जानायाथ' घथनाया बिदिनो आं गुवाहाटियाव खामानि मावनो थाहैयोमोन नालाय। औ ओमफ्राय दाख्लै सुक्रुबाराव आं न'आव फैदों। अ आं फैयैनि सिगां हिनजावा न'आव दंहैखायो आलासि अ जानो अ बिमानाव। ओमफ्राय माबे दावराव जायगानि जेबो थेंनामारि बासुगाव। बासुगाव चिरां औ नोंसिनि न' आरोना? बे हिनजावनि न'। नोंनियालाय आंनिया सालगुरि। नों हिनजावा न'आव थायोमोन? आं हिनजावा बाव थायोमोन ओमफ्राय हजों दंहैयोमोन। उम आलासि जानो गावनि बिमानि न'आव। माने नोंनि हिनजावनि न'आ नोंनि निजानि बिमानि न'आव दंहैयोमोन ओमफ्राय नोङो गुवाहाटियाव दंफैयोमोन? आंनि सिगां दंहैखायोमोन ओमफ्राय आंखौबो गावनो लिंहरदों गथ' नायनो थांनो आङो होननायखाय। दे फैदो होनहरखाबाय गावबो आंखौ। फैनानै दाना आं न'आव सफैबाय न'आव आं दंफैयो मानोथो फैदा होनहरबाय आरोखि आं फन हरनानै। ओमफ्राय दाना न'आव 12थायाव ओंखारबोबाय हजोंनिफ्राय। हजों गावनि बिमानि न'निफ्राय 12थानिफ्राय ओंखारबोनानै दा गैया आंखौ बासुगाव नेनो थिनबाय नेबाय आङो नागिरबायबो गैया। फन खालामबाय सुइस अफ खालामना लाबाय थाबाय। ओमफ्राय दा बै गावनि लोगो दं सासे गामि खाथियावनो हाबा जानाय। हिनजाव मानसि बेनि औ हिन्जाव बेनि सिगाङाव टिकेट दाननानै माने बै हौवाया हरखादोंनो बेनो वाट्सएपआव आंनि हिनजावनि वाट्सएपआव। हौवाया अबेनि हौवायाथ' दा खोनानाय बादि बैथ' पान्जाबनि होनदों बेनि लोगोआ। पान्जाबनि पान्जाबि? औ बेखौलाय बोरै लोगो मोनखो? फेसबुकाव लोगो मोनलायदों खोमा। फेसबुकाव माने फेसबुक नायोमोन नोंनि हिनजावा? औ माने फेसबुक आइडि वाट्सएप आइडिखौ बेनो हरजोबनाय। ओमफ्राय गोमानाया माला गोमादों? गोमानाया 30 थारिख। 30 थारिख माने दाखालै? औ रबिबार। रबिबारखालि मानिफ्राय गोमादों बिमानि न'निफ्राय गोमादों आरोना? बिमानि न'निफ्राय माने आंनि न'आव फैनो होननानै फैदोंमोन ओमफ्राय आंनि न'आवथ' सफैयाखिसै मानसियाथ' मोनाबाय दाबो गैया होनबाय आङो। ओमफ्राय दाना बै लोगोनाव सोंहरबाय आं लोगोआ होनबाय मानसियाथ' हौवाजों थांसिगोनदां दिनै होनना खोन्थाहरबाय। ओमफ्राय आंबो ओरै कन्टेक्ट जालाबायबाय बिदाफोरजों बिमाफोरजों। नागिरबाय जोङो मोनाजों मोना गैया मानसिखौ मोनाखै। दा अबे जायगानिफ्राय गारि गाखोखो बेखौ फाथ मोनथिला जोङो। ओमफ्राय नोंनि हिनजावनि नामा मा नाम? लिलि ब्रह्म। लिलि ब्रह्म ओमफ्राय नोंनिया? आंना बिलिफां ब्रह्म। ओमफ्राय हाबा जानाया बेसे गोबाव जाखोमोन? हाबा जानाया बिदिनो 4 बोसोरसो जाबायमोन। गथ' गथाय? गथ'आ सासे दङ 3 बोसोर जाबाय। गथ'खौ लांफादों नामा औ लांफादों? औ ट्रेननि टिकेट मोन्दोंमोन आरोना वाट्सएपाव? औ बेनि हिनजावनि आंनि हिनजावनि वाट्सएपाव दंमोननो बै गावनि लोगोआ बेनो देखायदों। माने बे नोंनि हिनजावआ बै लोगोजों माने रायलायखाबाय थायोमोन? औ ओमफ्राय नोंनि बै लोगोआनो थाङैनि सिगां नोंनो खोन्थायाखै? ओहो उनावसो खोन्थाबाय? औ थांखांनासो खोन्थानाय जाबाय मैयासो खोन्थाहरजोब्बाय बे खोथाखौ। ओमफ्राय दा बे पान्जाबिजों थांदोंआ गेरेन्थिखा नामा? बेजों थांदों ना सोरजों थांदों जायखिया गावनि लोगोआ होनदों पान्जाबि। माने पान्जाबिजों थांनाया गोरोन्थि नङा जाहैबाय? औ माने नोंसिनि लोगोआ सानदों बेखौ? औ माने गावनोबो देखायखानाय गावनि लोगोनो। ओमफ्राय नोंलाय माथो सानदों? नोंथ' दा मानसिखौ मोनोबा हमनानै दोननानै लागोन आरोखि जोङो। रायलायलाय मानेथ' हमना बुजायनानै दोननो हायोबाथाय नों लायगोन आरो? औ औ ओमफ्राय मा नोंनि गामिया मामोनलाय? आंना सालबारि खोनायाखै सालगुरि। सालगुरि चिरां। औ ओमफ्राय हिनजावनिया? हिनजावनिया थेंग्रामारि। औ दा होमबा जेनेबा हिनजावखौनो नांफिनगौ जाहैबाय? मानसिखौ दा बुजायनानै न'आव लाबोग्रोगोन। न'आव सफैग्रोबानो जागोन मानसिया। ओमफ्राय मा गथ' जेनेबा नों गुवाहाटियाव थायोमोन नामा? औ आं गुवाहाटियाव चन्दन सारनि न'आव थायोमोन ओंखाम संग्रा। औ ओमफ्राय मा होनो नोंनि हिनजावा गोमानायाव नों गुवाहाटियाव दंमोन ना न'आव दंमोन? आं न'आव फैबायमोन। मा नों न'आव सुक्रुबारावनो फैखांनानैसो न'आव फैदों नों आं न'आव फैखांनानैसो बेयो आंनि न'आव फैनो होननानै फैदोंमोननो ओमफ्राय बेनिफ्राय गैया। माने नों फैनानै लोगो मोनफैयासै हिनजावखौ? ओहो लोगो मोनफैयालासिनो बे बिमानि न'आव आलासि जाहैबाय ओमफ्राय न'आव फैनो होननानै बियो बेलेगाव खारलांबाय? औ ओमफ्राय टिकेटआ ट्रेननि टिकेटआ बबेसोमोननो मानिफ्राय बबेसोमोन? टिकेटआ बबेसिममोन बेखौ गावबो मोजां नायजोबाखैनो बे गावनि लोगोआ।
ओमफ्राय बिदिनो एकाउन्टाव फैसा सोना हरोमोननो बेनियाव बे खोथाखौबो मैयासो खोन्थाहरजोब्बाय गावनि लोगोआ। ओमफ्राय नों माबाफोर सन्देह जादोंमोन नामा सिगांनिफ्रायनो ना जेबो गैखायामोन सन्देह? सन्देहआ सिगांनिफ्रायनो दंखायोमोन फन रायलायनायखौ माने आं फन हरो आंनि फनखौ हमा वाइटिं जाबाय थायो हरनि 12था 1था 2थासिम। आं बे खोथाखौ न'आवबो खोन्थाहरजोबबाय गावसोरनि बिदा बिमाफोरनो थेवबो बिमा बिफाफ्रा गुरुत्वखौनो लाया। माने नों हर गेजेराव फन हरबा बेनाव वाइटिं जाबाय थायोमोन जाहैबाय? औ एनि टाइम 2थासिम गाहाम जाखायो। ओमफ्राय माबा मोनसे सोंबाथाय मा होनोमोन मानो वाइटिं जादों होनना सोंबाथाय? सोंबाथाय होनो आइमोनजों रायज्लायदों लोगोजों रायज्लायदों होनो लोगोफोरनाव हरना सोंजोबो आङो खोन्थाहरो आंजों रायज्लायनो। माबाफोर नांलाय खमलाय जादों नामा नोंसिनि गेजेराव? नांलायनायाथ' जेबो जायाखै सार आंथ' जेबो बुंहरखाया मानो फनखौ हमा नों मानो बिदि जाबाय थादों मा सोलोंदों नों होनबाय थादोंमोन आङो। ओमफ्राय माने दा जेबो नांलाय खमलाय गैया जेबो दावराव दावसि गैया डाइरेक्ट बे बेलेग हौवाजों रायज्लायदों ओमफ्राय थांदों? औ। ओमफ्राय रायलायनाया जेनेबा वाइटिं मोननाया बेसेसो गोबाव जाखोमोन बोसोरसे बोसोरनै बा 6 मास? बोसोरसे गाहाम जायाखै बे 3 4 5 मासल' जादों। बे गावसोरनि बिमाफोरखौबो बुंहरखांखाबाय आङो माने बुंबाबो आंखौसो उल्था रायहरफिनो। माने बे जाथायखौ खोन्थाहरबाथाय? औ। ओमफ्राय गथ'आलाय बेसे गिदिर? गथ'आ 3 बोसोर। हौवासा ना हिनजावसा? हौवासा। हौवासा लांफादों जाहैबाय? औ। ओमफ्राय दा न'नि मानसिफ्रालाय माथो बुंदों? न'नि मानसिफ्राबो दा हजोंना दहाय निउसाव हगारदों मोनसे। निउस लाइभआव लेंहरदोंमोन ओमफ्राय दा मानसिखौ मोनोबा हमनानै दोननांगौ लायगोन। मोजां बुजायनानै दोन जोंबो लायगोन न'निफ्राय बुजायनानै होनना बुंदों आरोखि। ओमफ्राय खबरफोर लादोंना लायाखै आलासिफोरनियाव सोरनावबा दंहैयो नामा? साफा खबर लाजोबबाय आंनि न'खरनि मानसिखौथ' रावबो मिथिया आलासि जानो। गावसिनि न'खरनियाव सोंजोबबाय गैया होनहरजोबो। होमबा खारलांबाय आरोना बेलेगाव? औ गावनि लोगोफोरनावबो सोंजोबबाय गैया होनो। माने नोंसोर आलासिनाव डाइरेक्ट थांनानै नायहैदों ना फनजों सोंहरदों? फनजों सोंहरजोबखानाय बिसोरबोथ' थांदोंबा थांदों। मानो थगायनो। होमबा नोंनि फट' ओमफ्राय नोंनि हिनजावनि फट'खौ हरबानो जाबाय आंनो। औ औ। नोंनि फट' नोंनि हिनजावनि फट' ओमफ्राय हिनजावनि नामा मा नाममोन खनसे बुंफिनबावलाय? लिलि ब्रह्म। लिलि ब्रह्म औ ओमफ्राय नोंथांनिया? बिलिफां ब्रह्म। बिलिफां ब्रह्म नों गुवाहाटियाव थायोमोन ओमफ्राय नोंनि हिनजावा न'आव थायोमोन ओमफ्राय नोंनि हिनजावा नोंनि हिनजावनि न'निफ्रायनो गोमादों। औ। बिदि जादों आरोना घटनाया? औ औ। ओमफ्राय वाइथिं मोनबाय थायोमोन वाइथिं मोनबाय थाबाबो नोंनि फनखौ हमामोन ओमफ्राय ओहो उनाव फन हमबाथाय बुङोमोन न'नि मानसिजों रायज्लायदों बा लोगोफोरजों रायज्लायदों। आरो गाज्रि खोथाफोर रायहरो आंखौ। औ गाज्रि माने माबायदि गाज्रि जेनेबा? बिदिनो सैमा फिसा अमा फिसा बिदि खोथाखौ बाहायो आरोखि। ओमफ्राय न'आव बे पान्जाबिजों थांदोंआ गेरेन्थि ना सन्देह'? सन्देह' आरोखि बेनो बै लोगो खोन्थानाय हिसाब बादियै। माने बेनि लोगोआ खोन्थानाय बायदिबा बे पान्जाबि हौवाजों थांदों औ पान्जाबाव? औ बिदिनो। ओमफ्राय बे पान्जाबिजों रायज्लायनाया बेसेसो गोबाव जाखोनो? रायज्लायनायाथ' बियो देर मास मोननैसो जाबायमोन। बे माने खोथाखौ पान्जाबिजों रायलायनाया? औ बे खोथाखौ आं गावसिनि न'आव खोन्थाहरजोबखादोंमोन। होमबा नोंबो मिथिखायोमोन पान्जाबि रायलायनायखौ? रायलायनायखौ पान्जाबिजों रायलायो ना मायो आंबो मिथिया जायखिजाया लोगोजों रायलायदों होननाय नालाय दे रायलायथों लोगो दे जेबो अरजाया नंबाय आङो न'नि मानसिजों रायलायदोंबो जानो हागौ सानो आङो। ओमफ्राय नै दा खोनायै दा बारा जालांथारबाय आरोखि। ओमफ्राय नोंथांनि हिनजावखौ सोरबाफोर जुदि नुयोबाथाय हमना दोननो खोन्थानो लुगैयो नामा नोंथाङा खावलायहरनो लुगैयो नामा बेनो खावलायजागोन। औ जेनेबा सोरबाफोर दा सोरबाफोर नुबाय बायोबा आरोखि उम हमनानै दोननांगौ। हमनानै दोननानै खबर हरबानो जाबाय मबाइल नाम्बार होखानाय।